क्योंकि तुम ही हो हेलो लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोथारै खुलुमनाय जासिहरबाय दिनै मोनसे भिडिअ लाबोलायबाय लोगोफोर बहुत इन्टारेस्टिं माने लोगोफोर दिनै बड'नि मोनसे भिडिअ लाबोदों नोंथांमोना हायोबा जोबजासिम नायलां आरो मोनसे अननानै लाइक खालाम आरो मोनसे माने सापर्टिं खालाम आंखौ आरो लोगोफोर मोनसे गोजोनथाव खौरां माने दिनै जोंहा दाउला खासि जानो नागिरदों बे दाउला खासिया गोमाना दं दे साननै जाबाय लोगोफोर ओमफ्राय दा आंनि लोगो फैदों साल्टे मैया कार्बि आंलंनिफ्राय फैयै गुवाहाटि टु रङिया टु बङाइगाव फैदों दा माने लोगोआ आन्दायदोंमोन दा आन्दायगाबाय माने आं माथा बुना होबा एसे हामो जाहैदों नालाय ओमफ्राय हामबाय मानसिया दा साल्टेखौ आं देखायनो नाजानोसै लोगोखौ नायदो नै साल्टे सरप्राइज ओमफ्राय मा जागोन होनदों दाउला खासि जानोसै ना जों माने दाउला खासि जानो नागिरदों ओमफ्राय दाउला खासिया गोमानासो दं साननै जाबाय नोंखौ साननै सिगां लिंहरखादोंमोन मा भिटामिन जाहोनानै फैदों माने लोगोफोरा दाउला खासि गोमानाय साननै जाबाय आरो ना ओमफ्राय माने बेमारिबो जाना दं बुस्थुआ माने सोरबासो बुथारना जाबाय मिथिया दा जों वासुं नागिरहैनोसै दा नोंथांमोना बेसेबां हायो हाजासे नायलां आरो सापर्टिं खालामबानो जाबाय आरो ना लोगोफोर थ' लेट्सखौ नायलांदो माने लोगोफोर जों दाउखौ नुबायानो दाउआ नैबे साइडआवनो दं अबा हाग्रा रमाय ओंखारदों नै दाउआ नै लोगोफोर नै बेनो नै माने बेनो खारनानै दं साल्टे हमबायलै केमेराया बारसिन आं एसे वेट अके नायदो लोगोआ माबायदि हमबाय आंखौ खारहोगासिनो दा ये अरे कितना भगाएगा भाई बेसेबां खारहोगासिनो नोंखौ मिल गया किधर गाइस ये देखो गाइस ना रन करता है बे हाँ गाइस आज का वीडियो तो अरे ये लोग क्यों भौंक रहे हैं क्या बोल रहे हैं लोकल मुर्गी था मतलब उसको नूने में कट गया था मतलब खासी बोलते हैं उसको खासी हाँ चल मिल गया अभी साल्टे कितना हाँ कौन कटेगा इसको अभी अरे तुम करने वाले है मेरे तो पकड़ के दिया तो मारने भी देना पड़ेगा अच्छा अंगड़ा ना हो तो गाइस मुर्गी को तो मिल रहा है मैंने लगे फिर दाखुन में ना जो मतलब खाने वाला है उसको जो लेकिन मेरा साल्टे ने खाते का वो वजन तो बहुत था मतलब जो 3 केजी होगा ये साइड कैसे अभी आप लोग ने जरूर देखिए और कमेंट में पाता हूँ तो ये 3 केजी होगा ही नहीं होगा जो ओके जो और साल्टे पकड़ हाँ सो गुड मॉर्निंग लोगो बेरे फुंजानि साल्टे मोननाव दाउ सुनानै मेंबाय साल्टे जों सुनानै दाउला खासि संनानै दिनै दाउला खासि मोनजासिगोन आरोना गुदखा साल्टे मोननाव फार्स्ट टाइम दाउला खासि जानो नागिरदों सोरबा सान रावनोबो जाफेराखै दा दाउला खासि साल्टे फार्स्ट टाइम नोंनो दाउला खासि जादों 3 केजि दा बेमारी जानायखायसो 2 केजि जाना दं आरोना इसलिए बात जादों आरोना साल्टे अब मेरा साल्टे है ना इसलिए तेरे को मैं दाउला खासि लोकल मुर्गी देने खाने दे रहा है भाई वो कल मुझे मैया आंखौ बियो आङो गुवाहाटियाव दंमोन गुवाहाटियाव मोनफैबायमोन कार्बि आंलंनिफ्राय होनबानो खबर लाहरगासिनो साल्टेया फैदो दाउला खासि बुथारखागोन आं होनगासिनो मैयानिफ्रायनो ओमफ्राय रङिया मोनफैया आं ट्रेन गाखोआखै ट्रेन गाखोनाय लोगो लोगो एडभान्स बङाइयाव नेनानै दंहैयो होमबा अरे क्या बोलेगा उसको साल्टे बोल रहा है साल्टे ओमफ्राय 11टायावसो जों मैया न'आव मोनफैबाय नोंसिनाव ओके अच्छा लगा साल्टे के घर पे आके वाओ कितने दिन के बाद आज दाउला खासी खाने मिलने वाला है कि नहीं दाउला खासी किधर है आं देथारबाय नै दाउला खासिखौ अखिल मर गया ये नहीं रे मैंने थोड़ा ऐसा खटक मारा ना यहाँ पे मारा हाँ गुदना पे क्योंकि तुम ही हो वाओ अब तुम ही हो मेरी आशिकी मर जाएगा तो बोले चैन भी मेरा दर्द भी मेरी आशिकी अब तुम ही ओए वन किस दीजिए तो चल दे वन किस और बीमार होने वाला है आपको अरे होने दो भाई होने दो अबे सिंगल भाई सिंगल है भाई सिंगल तो चल रहे पानी भी गर्म हो गया जो दिया बुक ना लगभग उसको मारने के बाद उसके बाद ये पानी गर्म में देने वाला है 2 साल्टे मार दो ये साइड पे जो ये पर थैली लीला होगा जो खाटेगा क्या नहीं खाते ना ओके बस मराना है ना हाँ बनाओ ओके दी को मार देना ये ओ ये गर्म हो गया साल्टे ने इसको काम करेगा जो साल्टे ने बहुत अच्छे से मालूम था ये इसको जो माने साल्टे ने नोगोर मोजाङैनो रोंगौ आरोना बेफोरबायदि खामानिखौ ओंखायनो आं बेखौ फैजासिम नेबाय थाखादों ओमफ्राय दाउलाखौ बुथार थखायाखैमोन ओमफ्राय दा साल्टेनि खामानिखौ जादों बे साल्टे गारजोब नाङा मावनानै दांनानै जा
ना मा होनो ओके अके होमबालाय लोगो हरनो नायदो दाउ बिगुर फुनाय गुदुं जादों नामा आया बेखौ माव दोन मोनसे सान्द्रिफोर लाबोदो अके सालथे औ माने दाउनि फेन्दा फुबाय आरो ने माने दै गुदुङाव दोनखांनानै फुबाय आरो ना माने जोबोद मोजां जाबाय माने एबार बेखौ गां फुखांनानै माबायदि खालामो सालथे गोदानायखौ नायदो होमबालाय लोगोफोर थ' मेरा पेरे दोस्त ज' माने लोगोफोर ओरै माबाबाय आरो ना मा होनो सावथुनबा एसे सावथुनबा सावथुमदो आरो ना बे बिगुर थानायखौ माने सालथे ओरैबायदि आखा फाखा रोंखाजोबो माथो गोमो गोमो बानायगोन आरो ना एसे आदसा गोमो गोमो यालो यालो बानाय क्या ओंखायनोथ' आं गोजा थांनो नागिरदों गोजा थानायदों सोरनाव जोंनाव नागिरबा मोनाखै नोंसिनावलै आं लाजिनो सानदों गोजा नागिर आं गोजा नैबे सोरबा गोजा थायोनो ओइ माबा नै जोंना सालथेया गोजा थायोनो सोरबा थायोबा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय नामा आइ नङालै सोरबा लाङोबा ओंखायनोथ' थायोबा ब्रा आं थाहैगोनब्रा ओंखायनोथ' आं बेसेबां आरो आं नैबे सालथे नैबे सालथे अबे I don't know सालथे खिबु साल्टे इज बेदर इज काटिंग नाउ दैट्स गाइस देखो मतलब बहुत अच्छा से बनाया था साल्टे ने साल्टे नोगोर मोजां बानायदों आरोना साल्टेखौ बाख्नाय जाथाव नाथाय आंनि हाबायाव गोदा फैथों होननानै आं नोंथांखौ गुरै आखाइ खौजोबनानै खुलुमहैगोन नोंथांनि सिलायाव गाबथाबहैनानै तो लेट्स गो आज का वीडियो तो बहुत इंटरेस्टिंग हो गया जो साल्टे ने बहुत अच्छे से ये काट लिया था ये क्या बोलेगा लोकल मुर्गी को जो खस्सी को जो इसलिए थैंक यू सो मच साल्टे जो इसलिए मैंने मेरे दीदी ने उसको फ्राई करके कैसे कैसे हालत बनेगा जो सब्जी को कैसे बनेगा जो बाद में साल्टे ने टेस्टी ना अनटेस्टी ऐसा बोलेगा जो नहीं पता गाइस आज का वीडियो जरूर देखिए जो गाइस मतलब ये पर देखो प्याज और चिल्ली दिया था मतलब लोगोफोर माबा होबाय आरो सामब्राम गोजाजों ओमफ्राय फानलुजों होबाय ओमफ्राय दा नैबाव बे दाउला खासिखौ माने लकेल मुर्गी को देने वाला है जो होदो दे जो देने वाला है तो गाइस देखिए अभी आप लोग ने कैसे देगा जो सेने होगा वाओ दे वाओ ये ओके गाइस ये देखो इतना लाल लाल साल्टे में कैसे बना रहा है जो बहुत टेस्टी होगा ये साइड जो माने लोगो गोथाव जागोन बायदि ना मोजां रग' जादों ओमफ्राय माने नायदो आरोना लोगोफोर मोनजासिमखौ नायदो ओमफ्राय जों जानायखौ देखायनोसै खनसेनो नोंथांमोना ओमफ्राय आं एवो आरोना जोंहा दीदी दं माने दीदी ने बनाएगा उसको जो मतलब होगा ओके लेट्स गो गाइस तो गाइस मतलब खाने लंच रेडी हो रहा है जो साल्टे ये पर देखो तो वाओ संख्रि जो निमक ओंखामाव होबाय ना माने बेदरखौ दरसे जालायलाय साल्टे गिदिरखौ दे दे टेस्ट खालामदो ओमफ्राय साल्टे गोदादों ओमफ्राय संग्राया जोंनि दीदी नायनो दे टेस्टि ना माने जेबो ओंख्रि गैयि जाबाय आरोना साल्टे जासालाबायदो ना मा होनो ओके ओमफ्य जों जानोसै ना लोगोफोर ना दाउला खासी को बहुत अच्छा लग रहा है जो मतलब नून में खाता है ना ये दाउला को मतलब लोकल मुर्गी को मतलब खासी बोल रहे हैं जो लेकिन आज का वीडियो इंटरेस्टिंग हो गया जो आज का वीडियो इसे बाय बाय